बियानिया गोसो गावनि क्रिसमासनि नामै जोंनो बहुद गोदोर माबा होबाय जोमनाय हि होबाय आरो बेखौ आङो बहुद धन्यबाद होबाय आरो आंनि आशीर्बादा जा बे बियानिनियाव थाथों। जों दायो बे आयंखौ बिराद मोजां मोनदों धन्यबाद होदो जोङो बे गोथार गोसोदो होदोना जोंबो बेवहाय गोसो खुसिदो मोजां आजावदो दायो आयंनि माबायाव धन्यबादा थाथों जोंनिफ्राय बेखौनो जों गाहाम मोनदों आरो दायो होबाय आयंआ गोसो गुदुं खालामनानै जोंफोरखौ लिंहरबाय मोजां मोनबाय आङो। दिनै आङो नोंथांमोनखौ हामबाय होनदों बे समाव आंनि न'खराव फैनायनि थाखाय आङो दिनैनि बे प्रग्रामखौहाय जोंनि गामिनिनो बुरैफोर आबैमोन बैसोआव आरो जोंहा सासे बिमायं दङ बिथांमोननि अबस्थाखौ नायनानै एसे जा हायो मोनसे फिसा गिफ्ट होदों मोनसे एनभालप आरो मोनसे जोमग्रा आरो मोनसे बेहाय जोंहा आयंनो जेकेट दा बेनि गेजेरजों आं दिनै बेखौनो फोरमायनो नागिरदों जोंहा क्रिसमासनि सम गोबांनि न'खरा हानाय बायदि बिब्दि मालाबाबो जाजोबा समाव गोबां दुखु दाहाजों थानाय फरियालफोर दङ बिमा महरनि दङ जायफोरा दिनै मालाबाबो गावनि गोसो बायदि खालामनायनि सम बिथांमोनहा गैला आरो दुखिया अबस्था बेखौ नायनानै आं दिनै बिथांमोननो एसे जा जोमनाय होदों आं बिनि गेजेरजों नोंथांमोनखौ बेखौनो खावलायहरनो नागिरदों सोरबा हावरिया न'खरखौ सोरबा गोनां जायफ्रा हानाय बिथांमोना मावनानै जे एसेब्लाबो जाखौ हायो बेखौनो होनानै जेन हेल्प खालामनायखौ दिनै आङो खावलायहरो आरो गोबाङा बिब्दिनो खालामो आरो सिरि सिरि बिब्दिबो हुखुमायो अब्लाबो दिनै आं बेखौनो रिमाइन्ड खालामहरनो सानदों जोंनि गासैबो समाजफोरखौहाय गासैबो जोंनि रायजो राजाखौहाय बिदिनो सम सम दुखिया हावरिया थानाय फिसाफोरखौहाय हेफाजाब होआब्ला जों जि एसे हानाया जुदि हेफाजाब होआब्ला बिथांमोनखौ आरो सोर गुबुना फैनानै नायसनबावनो रावबो नायनाय नङा बिनिखायनो जा हायो बेजोंनो गावनि बिमा माहारि बिफा माहारिखौ सिबिलांनो थाखाय जों नाजानांगोन आरो खैफोदनि समाव सहाय होनाय दुखुनि समाव हेफाजाब होनाय आरो रंजानाय समाव रंजानो थाखाय जेन जों हायो बिनि थाखाय आं दिनै आंनि आइ महरनि बिबै महरनि बिथांमोनखौहाय आं दिनै बे समावहाय खावलायनो सानदों बिथांमोनाबो बैसोआ दिनै थोनला जाया मोनसे मावनानै इनकाम खालामनानै जोंनि मोननांगौखौ मोननाय बे बैसोआव बिथांमोनहा थोनला बेखायनो फिसा अननायजों आं होदों आं आगोलावबो होनाय जायोमोन देग्लाय एसे खम अब्ला जायफ्रा अबस्था गैद्रायै बिथांमोननोहाय आं बेखौहाय होनाय जादों आं हामबाय होनदों नोंथांमोन गेजेराव इसोरनि आशीर्बादा बिथांमोननियावबो थाथों आरो नोंथांमोननियावबो थाथों बयनियावबो दिनै क्रिसमासनि मुङाव आं जा एसे बावबाय बिसोरनि मुङाव बियो देन इसोरा आशीर्बाद खालामो बयखौबो आङो बेखौनो बुंनानै दोनथ'यो थेंक इउ दिनै होनायाथ' आङो 7 जनल' आं होनाय जादों जायफ्रा अबस्थासिन गैया आरो सिगाङावथ' आङो होनाय जायोमोन बोसोरफ्रोमबो खिन्थु टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय आङो एसे जायफ्रा अबस्थासिन गैया बिथांमोननोल' आं होनाय जादों आरो गोबां गैयै बिब्दिनो दङ गैयैब्लाबो अब्ला बिथांमोना एसे गोजौआव थानाय दङ एसे सोलिनो हानाय बिथांमोनखौ आङो नायफिननाय जाथ'वाखै उन समफोराव हायोब्ला बिब्दिनो आरो गोजौ फारसे दावगालांनो सानदों जुदि इसोरा हेफाजाब होयोब्ला नोंथांमोननि अननाय आशीर्बाद जुदि मोनोब्ला मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738
जायनि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बांसबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, इलिफेन्ट राइड, टी टावार, रिभार रेफ्टिं, विलेज भिजिट्स, फ्रिबेलि इथनिक फुड, माल्टी कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638 360 282 9859 161 912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क गियाथि गाउन।